फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों दिनैनि बे इउके बर' प्रडाक्ट यूट्यूब चेनेलनि जानानै आं कमल बसुमतारी नोंथांमोननि सिगाङाव वेलकाम खालामदों जे नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैहाय माखासे फिसा माबा लानानै नोंसिनि सिगाङाव आं दिनै नुजाफैदों दा बिनि जाहोनानो जाहैबाय बिनि खारनानो जाहैबाय दिनैहाय दा बे बोथोराव जाहैबाय अखानि सिजन बा दैज्लां बोथोर बे दैज्लां बोथोराव आं माखासे नुनो मोनगासिनो दं जे अखा हानाय समावहाय अखा हाबाय थायोब्ला बा अखा हाबाय थानाय समाव जाय मानसिया थांलाय फैलाय खालामो लामा सामा बे लामा सामा थांलाय फैलाय खालामनायाव जाहाथे जों सुबुं माहारिफ्रा बे लामा सामानि जे कारेन्ट पस्ट थायो बा ट्रेन्सफर्मार थायो बा बे जायगायाव बे लामाजों थांनाय समाव बे बुस्थुखौ जाहाथे टाच खालामा एबा कारेन्ट पस्टआनो जा बा ट्रेन्सफर्मार खाथियाव जाहाथे थाया बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिपदाव गोग्लैया दासान्दि बेबायदि सोलिगासिनो दङ दाखालिसो बावैसो नै सासे मानसिया बेबायदिनो जिउ गोमालांबाय आरो नै मैयानि समावबो आरो मैया जाबावदों बेबो अखा हानाय समावहाय सासे मानसिया थाबायलांबाय थादोंमोन बेवहाय बे थाबायनाय समावनो कारेन्ट पस्टआव दांनायाव बे सासे हिन्जाव मानसिया गोमानानै थांबावो दा बेखायनो जोंनि बर' माहारि एबा सुबुं माहारिनि सिगाङाव आं नोंसोरखौ खावलायदों जाहाथे जोंनि गेजेरावहाय जाहाथे बेबायदि जेंनाया फैया बेखायनो जोंनि बे ओनसोलावहाय बेबायदि माबाखौ गाज्रि नुथायखौ जाहाथे नुनो मोना जाहाथे मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानाङा बेखायनो आं इउके बर' प्रडाक्ट चेनेलनि जानानै आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय आरो माखासे खोथाया बेनो जे दिनै जोङो बर' माहारिनि गेजेराव माखासे गोबां मेगनजों नुनो मोनदों बा खोमाजों खोनानो मोनदों जाहाथे बेबायदि गाज्रि बा जाथावै खामानिया जाहाथे जानानै थाङा सोरबा सासेया गथ' गोनां मानसिया सोरबा सासेजों थांनाय बा गथ'खौ गारनानै आलाय सिलाय खालामलांनाय जाहाथे बेबायदि जाया आं बेखौ गोसोआव बहुद दुखु मोनदों आरो नोंथांमोनाबो सानदों जानांगौ जे जाय आंनि इउके बर' प्रडाक्ट चेनेल यूट्यूब चेनेल नुनानै बा आंखौ गाज्रि मोननो हागौ जाहाथे बेफोरबायदि जाया आं बेनि थाखाय बहुद दुखु मोननाय थादों जाहाथे बै गथ'फ्रा जे बिमा बिफा थायाब्ला बिसोरहा मा जानांगौ बा बिसोरनि जिउआ मा जागोन दा उन्दै समावनो बिसोरनि मेगननिफ्राय मोदै गहोबाय थायोब्ला बिसोरनि लाइफआ इयुननि थाखाय बा फिउचारनि थाखाय बेहा जेबो माने साननांगौनि जेबो लामायानो फैनाय नङा दा बेखायनो जाहाथे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेबायदि गथ' गथाय थाखानाय मानसिया सोरबा सासेखौ जेनेबा लाभ लानानै सोरजोंबा खारफालांनाय बा जोंनि बर'जों खारफायालासिनो गुबुन हारिजों खारफालांनाय दा बेफोर पसिबोल बेफोर जाथावनो नाङा मानोना बियो हारिनि मुगैथाव बाथ्रा बियो जोंनि बे हारिनि मुगैथाव होननानै बुंजायो बयबो मिनिगोन बयबो जोंखौहाय नाख्रेबनो नाजागोन दा बेखायनो जाहाथे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेबायदि नुथायखौ आं नुनो मोना एबा रावबो रायजो राजाफ्रानो नुनो मोना दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव खावलायो जाहाथे बेबायदि जाथाया जानानै फैया आरो बयबो जों खौसेथि जानानै जोङो दा डिजिटेल मुगायाव जोङो गावनि रोंगौथिखौ लानानै जोङो मा खालायनांगौ दावगालांनांगौसो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे जाहाथे दानि डिजिटेल मुगायाव नोंसिनि जे लाइफनि थाखाय नोंसिनि फिउचारनि थाखाय नोंनि गथ' गथायनि थाखाय नों माबोरैहाय डेभेलप खालामनांगौ बेसो जोंनि खामानि बा जोंनि मावनांगौ हाबा दा बेखौ लानानैसो जों मा खालायनांगौ गावनि लाइफखौहाय उन्नति खालामनांगौ लोगोसे गावजों लोगोसे गावनि गथ' गथाय लोगोसे गथ' गथायाबो बिमा बिफानि मान सन्मानखौ लानांगोन आरो जाय बिमा बिफा बिसोरबो गावनि गथ'नि सायाव जोथोन लानो रोंनांगोन अब्लासो नोंनि बे गथ' बा नोंनि बिमा बिफा गासिबो रेसपेक्ट मोनगोन गावनि रेसपेक्ट मोननायानो गावनि आखायाव गावहा जुदि गावखौनो जुदि नों रेसपेक्ट होनो रोङोब्लासो नों मालायजों रेसपेक्ट मोनगोन दा बेखायनो दा जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ
आं इउके बड' प्रडाक्ट इउटुब चेनेल जानानै नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे जोंनि बे सुबुं माहारिनि गेजेराव जोंनि बे पृथिबियावहाय जोंनि बे बर' माहारिफ्रा जाहाथे बेबायदि आखुखौ लाया जाहाथे सोलायनानै फैयो। दा बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे बेबायदि नुनो मोना। फेसबुकफ्राव बा इउटुबफ्राव आं गोबां नुगासिनो दङ जाहाथे बेफोरबायदि जानो नाङा। जा गावनि हारिनि मान सन्मानखौ लाखिनांगोन लोगोसे गावनि मेन साननांगौआनो जाहैबाय नोंनो मा खालायना लानांगौ रेसपेक्ट होना लानांगौ अब्लासो नोंनि बयजोंबो रेसपेक्ट होजागोन। दा नोंनि निजेनो रेसपेक्टखौ लानो रोङाब्ला मालाय मानसिया नोंखौ रावबो रेसपेक्टबो होनाय नङा आरो नोङो जेब्लानाखि बेबायदि गोरोन्थि खामानिखौ मावब्ला नोंनि बे गोरोन्थि मावनायनि माबाया दाखोना माब्लाबाबो खारनाय नङा आरो नों बयजोंबो मा जागोन हाथाय बाजार जेरावखि थाङा फैया लामा सामा ओरै जुथुम सावरायजागोन उमुगनि मानसिया बेबायदि जादों थिग बेफोरबायदि जायो। दा बेखायनो नोङो गावखौनो गाव साननानै नाय जे आंनो मानि थाखाय बिदि जानांगौ जे आं बिदि जायोब्ला आंहा उनावहाय मा जागोन निजेनो साननांगौ। बेयो जाहैबाय इउर सेल्फ बे नोंनिनो थाखायनो नोंनो मावनांगौ। दा बेखायनो नोङो मा खालायनांगोन नोङो जुदि मोजां लामाखौ नागिरनांगौब्ला नोंनो निजेनो डिसाइड खालामनांगोन निजेनो एन्सार होनांगोन अब्लासो नोंनि लाइफआवहाय मा जानो हागोन साक्सेस जानो हागोन। अके बाय बेखिनियानो नोंथांमोननि सिगाङाव आं बेखिनिखौल' नुजानो होननानै आं नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे बेबायदि जाया। नोंथांमोननिसिम आं बेखिनियानो बाय थेंक इउ।